दावसिया जि गोबां जाखादोंआनोना बोरैबा नांखादोंहाय नायनानै निउसफोराव। जादोंथ' आरोलै अखाफोर ओमफ्राय दे सिन्था खालामनाङा नोंसोरो जेबो नङा आरोना बारा गिनाङा मोजाङै मोजां थाबानो जाबाय दे आरो माब्लानि समाव मा जायो बेखौथ' रावबो मिथिया थेवबो एसे केयारफुल थानायालाय मोजां आरो न'। औ लक्ष्मण जोंहाबो आइया देन्जार गिखायो बेफोरबायदि निउसाव नुबा खोनाबा एकदमबारे आंखौथ' न'निफ्रायनो ओंखारजानो बासोयोलै। बोथोरानो बोरैबा जाथारबायना दा जेबो भरोसा गैला होनबायना। दे जि जाबाय जाबाय ओमफ्राय अखाफोर नोंस्रा नानिखौबो लेंहरफिनदो माथो खालामनो न'निनो नानि गथ'आ आरो गोदाव सोराव जालायगोन ना बोथोरा थिग नंखाया ओरैनो गोरोन्थियालाय बयजोंबाबो जाखायोना अखाफोर रावजोंबो गोरोन्थि जाया बुंनो हायाना नोंजोंबाबो आंजोंबाबो दा बेनो बुजिनायनि बिराद गोनांथि दङ बुजिबावनांगोन बे गथ'आ लासै लासै बुजिलांगोनदां उनफोराव। औ नायनोसै। ओमफ्राय लक्ष्मण मोनसे खोथा दङमोनलै उरायनाखौथ' मा बुंबावनो नाथाय आंनि मोनसे खोथा दङमोन नोंजों। मोनसे खोथा माने मा खोथा अखाफोर? दिनै मा जायो जाथोंसै आङो लक्ष्मणखौ खेबसेनो डाइरेक्ट बुंखानोसैलै आं बिखौ मोजां मोनो होननानै। खोथायाना नों मोजांबो मोननो हानाय गाज्रिबो मोननो हानाय आरो गाज्रि मोनोब्लाबो नों आंखौ लोगो साननानै निमाहा होबानो जाबाय। आरे बुंगोनबो ना मा खोथा गाज्रि मोनलायनाय बेलाय आंथ' नोंखौ गाज्रिथ' मोनफेरा नाथाय बांद्राय मोजां मोनजायि खोथा नङाबालाय गाज्रिथ' मोनजाखागोन ना थेवबाबो बुजिगोन दे आङो बुजिनो नाजागोन। लक्ष्मण जों सिनायलायनायाथ' एसे गोबाव मानियानो जाबाय न' दा नोंथ' जोंनि न'खरनि हालोदखौबो मिथिगौ आंनि लाइफनि बागैबो गोबां बाथ्रा मिथिबाय। औ नाथाय बेफोर खोथाखौलाय मानोथो बुंबावखो नोंलाय आंथ' मोनथियै गैयाना। आं बिदि बुंदों मानोना लक्ष्मण नैहाय बिहामजो बोथोरानो माथो बोरैबासो जालांबाय जुद्ध नांला नांलि बेफोरबायदिसो जालांजोब्बायहाय। औ गोबां दावहा सोलिबाय दङ आयै माथो बुंबावनो दानि बोथोरफोरखौलाय जोबोद गिनो गोनां जाबायहाय नङासै बिहामजो मालानि समाव मा जाब्रबो जेबो फात्ता मोनखाला आजिखालि। हा बेनोथ' आयै दा गन्दगलफोरानो जोबनो थांला माथो मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे नुनो मोनबाय थासै नङा होमबा गिलायसो लांसै आंबो बेखायनो जोबोदनो। दा बेरायनो थांनो लुबैनानैबो थांनो होनबानो हालाहाय आयै जायगा मोजां मोजां नायनो लुगैनानै बेरायहैबाबो घटनासो जाबोयो जाथायसो जाबोयो। जाब्रबथायखौबो मा होनबावनो बिहामजो फेमिलिजोंबो जमा बेरायनो होननानैबो थांजामारलाथ' आरोहाय घटनायानो जोबनो थाङाबालाय खायफा बेरायनोबो माब्लाबा समाव सुथि मोनबोला थांनो लुगैयो नङा होमबा। जिउआवलाय खेबसेबाबो बहाबा नङा बहाबा बेरायनो गोसोआलाय जायो आरो आयै माने जायगा मोजां मोजांफोरावबो माब्लाबा समाव बेरायहैनोबो लुगैलाय लाङो नालाय गथ' गथायफोरखौ नायहैनो लुबैयो लांनानै। ओमफ्राय आयै नोंसोर बेहाय रायलायबायल' थानोसै आरो मा ओमफ्राय खामानि दामानि गैला नोंसोरा? आयु हामा जाखोसै नोंलाय आबौ जोंहा नै बे दावहा नांनाय माबा माबिखौ नुना गिसोनायसो मोनदोंहाय बेखायनो नोंबो बारा थांलाबायखानाङा बेरायनो होननानै बहाबा बहाबा स्रोद स्रोदबो थांखुमा नाङा गोजान गोजान जायगायावथ' एखेबारे दा थांखाथार आबौ मिथिबाय। औहाय आबा जाथायानो जोबनो थाङा गन्दगलानो बारानिफ्राय बारा माबा नङा माबा मोनसे जालांसो हमथारबाय बुहुमावनो मा मा जालुबाय थायो जोबनोनो थांला मा बुंबावनो। औलै आयै दा खुनु बिसास गैया ने माब्लानि समाव मा जायो। बेनोथ' आरोहाय आबौ ओमफ्राय हानै खामानिखौलाय जों मानो मावबावनोसै बैलाय हिनजाव गोदाना मावगोन मालाय। थोस जायो दोननाङालै बे मानसिखौ जिबौखौ दोननाङा बे जोंनि न'आव होखारहर बेखौ। एसेबां बुंबाय दा हनै बुंसेयावबो थाङाबालाय आंबो गोगोम जोंखादोंहाय बेखौ आबौ। जोङाबालाय माथो बेबायदि मानसिखौलाय आबै। दे होमबा नोंसोर रायलायथ'बाय थादो आंहा फैथ'नोसै र' एसे लोगोफोरजों थांनि आं न'आव थाबाय थानो हाथ'लालै। दे दायो थाब फै न'आव हले गथ'। औहाय बोथोरा बारा थिग नङा आबौ आजिखालि दसेनो दसे मा मा जाब्रबथाय जालाबायोहाय। औलै आबै नाथाय जेलासिम आंनि थैनाया सफैथ'वाना रावबो फाग्लाया बुथारनो हायालै मेहेरखौ बेखायनो आङो जेबो नंथ'आ दे आबै टेनसन लानाङा आंखौ। आंलाय आरो अबहाय बैहाय थांनो आं गोजानाव थांखायाना दे खाथि खालायावनो थांलाबायखायो आंहा लोगोफोरजों। दे आबौ। ओइ बिहामजो दिनैथ' मा मा ओंख्रि संखादोंमोन बियो आं हले जाथाराखैहाय जासिबाय थादोंमोन ओंखाम खुनो नामा इखौ जानो नामा आबै होनबाय थाथारदोंमोन। ओमफ्रायथ' निउस नायबाय बायनानै ओंखामबो जानो रोंबाय बायासैहाय बोराया।
जोंहाबो सोरहा बिराद नायबाय दङ आंबो नायदों गिनायानो बोरैबासो मोनलायलाङोहां आयै दावहा नांनायफोरखौ नुबोला दुखुबो मोनो बोरैबा जिनो बेफोरबायदि गन्डगल दावराव दावसि गैयाबा बेसे मोजां जागौ ने आयै मिलायनानै थानो रोङोबा नाथाय बहालाय आरो बे बुहुमनिफ्राय जेब्लासिमहालागै गाज्रि सुथुर मानसिफ्रा जोबस्राङा अब्लासिम बेफोर दावराव दावसियानो जाबाय थाखागोनहाय बिहामजो जोंहानाव फैनायखौबो उराय होनांगौसोमोन बोरैबा मोनखाङो आङो मानसिखौनो फिसौलायासो लाबोदों नोंना आयै गोदो उन्दैयाव जेरैबायदि दामादम दुमादाम बुयोमोन एसे दुस्थ' खालामबोला बिहामजो थिग बेफोरबायदि बुनो मोनबोला हा मानो थिग जाया बेलाय मानो थिग लाइनाव फैया आंबाथ' होथारगौसो सेंग्रा देरखानाय दा आरो गावनि संसार जानो नागिरनाय आरो बेबो गद गैया मा होनबावनो बिदिखौ बुना मालाय मा मोनगोन आयै आंथ' दा सानो बुजिनो रोंबालाय गाव गावनो बुजिखासिगौ एसेबां बुजिरोङिबोथ' नंलाना बे गथ'द्रायबो नंला देरखाबाय बेबो आरोहाय I like you. या अखाफोर I like you too आंबोथ' नोंखौ लाइक खालामोना नोंगौ नाथाय आं बेफोरबायदि लाइकखौ बुङाखै लक्ष्मण नोंनोथ' बुंदों नोंनि लाइफआवबो जुदि रावबोआनो गैया बुंदोंना नोङो माने सिदा सिदि बुंलाय अखाफोर नों मा बुंनो सानदों आं बिदि खेंख्रा खेंख्रिखौ बारा बुजिलाय लाङासैलै नोंबो एसे बुजिबानो जायोमोन नाथाय साराखौथ' बुजि मोननाय नंला नोङो नों आंखौ गाज्रि मोनबाबो मोजां मोनबाबो बेखौनो बुंनो सानदों आं नोंखौ आंनि जिउनि लोगोरि फसायो लक्ष्मण I love you लक्ष्मण मा होनदों नों अखाफोर आं मिथिया लक्ष्मण नोंनिफ्राय येस जागोन ना न' नाथाय थेवब्लाबो आंनि गोसो मोनस्रा मोनस्रा आङो गोसो मोजां मोननायनि थाखायब्लाबो आं बुंथारबाय खेबसेनो आं गोसोनि खोथाखौ बुंना लानायखौनो साबसिन मोनबाय जेराव आं नोंजों जेसेबांखिनि आं सम माबाबोबाय गासैयावबो आं नोंखौ हमनो हाबाय जे नों जोबोद मोजां मानसि नों बेफोरखौ मा बुंलाबायदों अखाफोर नों आरो आंखौ मा लक्ष्मण नों आंखौ फसाया बाथ्राया बिदि नङा अखाफोर नाथाय बेफोरो नों हथादैनो आंखौ आं बेखौ बेनि थाखायसो बुंदों मानोना नोंबो बुंखादोंमोन माथो नोंनि लाइफआव रावबोआनो गैया होननानै आरो आंनि जिउनि जारिमिनखौथ' नों मिथिखायोआनो आंनि लाइफआवबो रावबो बिदि सेंग्रा गैखाया लक्ष्मण नोंबोथ' दाख्लै बुंदोंमोन ना जुदि नोंहा सोरबा फसायनाय दङब्ला खोन्थानानै अब्ला आंनि फसायनायाथ' नोंगोना आं नोंखौ फसायबाय अखाफोर नोंनि गोसोनि खोथाखौसो नों बुंदों नाथाय आंनि गोसोनि खोथाखौथ' नोङो मिथियाना नों बुंना आं मिथिगोन बुजिनोबो नाजागोन नोंनिफ्राय न' जा येस जा आङो दुखु मोना नों बुंल' आंखौ आंथ' आंनि फिलिंसखौसो बुंदोंना आंनिफ्रायबो जेबो जबरदस्ति गैया लक्ष्मण आं लाजिया फांजियाबाबो बुंथारबाय आं बिब्दि बुंनोथ' नाङामोन जानांगौ नाथाय मा खालामनो गोसोनि फिलिंसखौ बुंना लानायनो साबसिनखौनो सानबाय आं नों मानो सिरि लक्ष्मण आंबो मिथिगौ अखाफोर नोंनि गोसोआबो जोबोद मोजां नाथाय बेफोरखौ आं खेबसेनो बोरै बुंनो दे अब्ला नों सम लानांगौबा नङाबा दानो गोसोआव जि दं बेखौ बुं जेबो अरजाया नाथाय नों आंखौ गाज्रि मोननानै आं दहायबो बुंदों नों आंखौ गाज्रि मोनना रायलायालासे थानो मोननाय नङा दै गाज्रि मोनाना नों लक्ष्मण आंखौ बोरैबा ब्लकफोरथ' खालामना लायाथ' नों आंखौ न'आव थांनानै लक्ष्मण गाज्रिसो मोनबाय नामा बे आंखौ आंथ' आंनि गोसोआव आंनि फिलिंसखौसो खिन्थादोंमोन नाथाय आंखौ गाज्रिसो मोनखो ना माखोबा गाज्रि मोनबाबो मोजां मोनबाबो आं बुंनो होननानैसो बुंखादों नाथाय गोदोबो मेहेरनि टाइमाव आङो बे दुखुखौ मोनखांखाबाय नाथाय दा लक्ष्मणनि टाइमाव मिथिला दे आरो मा जागोन अब्लाबो बुंबाय आङो मानोना लक्ष्मण आं मिथिगौ मेहेर बायदिद्रायथ' नंखाया खोमा नोंनि लाइफआ ना आंखौ मुगैसिगोनसो नामा लक्ष्मणाबो जुद्धनि एसेबां गन्डगल आयु थुनजुलि मोनसेथ' जोंहा बिमाया एकदम हालासोहां बेखौ मा सोंलाबाय थाखोहाय आरो दा जुदि आङो माबायाव दोङोमोनबा ना साख्रियाव जबाव खम बाबा सोंनायानो बेना लाजासिनबावनाय नङा मोनसेलै फारसेथिंजाय बे बाजिया एबार नोंखौ सिरि सिरि हमनो मोनहांदों बै मानसिखौबो साला नुस्लाबासै आं होसोदोंमोन ससे लाइफआवबो थुनजुलि नोंनि लाइफआवबो दावराव दावसि दावहाया खम नङालै गोबां दावहा दं आंनि लाइफआवबो आंबो आंनि लाइफजोंनो जुजिबाय दङ बुंनो थाङोब्लाथ' खम जुजिबोगासिनो जुजिलांबायानो थागोन आंबो बे
सानाबो साला गाव हिनजाव लाफिननानै आंखौ खम बायफ्लेजोब्बाय दुखुआव दं मेगन मोदै जाबाय दं नंगासिनो खोमालै बेखौबो देखायफिननो हायाबा मेहेर बुन्दैयाबो बिदा स्टेटास लगायनायखौ एकदम स्क्रिनशट मारि मारि बेहाबो स्टेटास लागायफिनदोंना आंखौ नुथों होननानै बेयावनो हमनो मोनदो र' सानदोंदि आंखौ मा मा स्टेटास लगायबाय दं आंखौ बेफोरबायदि नुथों होननानै न' नाथाय आं मेगन सायालै नोंखौ ला नों बे मोख्रिखौनो आरो बेजों सानबेसे संसार मोनजानोसै आंहा नांजायालै रावबो संसार जा दाजा नोंहा गथ'जों था मिन्थिया आङो रावखौबो नोंखौ नुबायना आबा बेसेबां दावहा नांलायलायनायसो जाबावबायहाय जुगानो दावहायालाय नांखागोनानो नायै निउसफोराव टिभिफ्राव नुवाखै नों बेसे गन्दगल सोलिबाय दङ बेखायनो बुंदों आं आबा थाब लाबोनानै बिहामजोखौ संसार जाफैखादो खुनु भरोसा गैयाना दानि जुगा गन्दगलानो जोबलाबा उनावबाबो संसार मोनजागोनलै आयै माथो टेनसन लाबाय दङ बेखौथ' आं मिथिया बोथोरनि खुनु भरोसा गैला दा थाब संसार जाखाबा मोजां ना आबा गिनाङालै आयै आं दंना नोंसाला थानायावलाय आरो मा संसारबो जागोन आङो नोंनि बिहामजोखौबो नों नुगोन मानो एसेबां एसे धैर्यनो थानांगौब्रा मानसिनाव दे बिमा नालाय आंहा गिनाय मोनसोयो बोथोरफोरखौ नायनानै आरो जोंहा बिमा फिसाला सानैल' मिथिबायना आबा गोदो नों गैयियावबो बहाबा गोजानाव नोंबो आरो गोबाव थाहैयोमोन ना फन मोनस्लाबा मा मोना रायलायनोबो मोजां मोना बेसे गिखायोमोनहाय आंबो बे जे जाय गाज्रि मानसि ना आबा फोजोबखाथारनांगौहाय बे गाज्रि मानसिनि थाखायनोथ' दावराव दावसिफ्रानो जोबला नङा होमबा बिसोरबायदि मेगन गोसा थाब्लानोथ' संसारा गन्दगलानो जोबखानाय नङा दा जाबायलै आयै माथोबावना आंनि बिमाया आंनि सैथोखौ मोनथिफ्लांबा जानो हागौ आंखौबो सैनाय नङादां आंबोथ' गाज्रि मानसिनि लिस्टावनो गोग्लैफ्रामोलै आयै आंखौबो निमाहा होबानो जाबाय नाथाय आं नोंनो खिन्थियालासे बेफोर खामानिखौ मावफ्लांबाय माथो खालामबावनो दा गारनो होनबानो गारजोबनोबो हाला मा सानखो आबा दुनियायाव थांना थानो थाखाय गाज्रि खामानि मावबाल' जायाहाय मोजांखौथ'बा खामानिबो दोङो बेफोरखौ मालायखौ मेगन सायालासे मोजां खामानि मावनानै सोलिलांबानोथ' जिउआवबो साक्सेस जालाङो आरोहाय नंगौना नङा नंगौथ' आरोलै आयै औ मालाबाबो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौनो गाज्रि लामाखौनो सायख'खानाङाबो थाङै थुङै बिनि फिथाइया गाज्रिल' जाहैखायो लास्टाव जाबायसैलै आयै थांदो ना दाउदैखौ एवहैदो हांसो दाउदैखौ दहाय लाबोनाया आङो जागोन नाथाय बे माबानो होआहाय दैजिनो एखेबारे बेना सिथुर जासावदों मोदोमाव नुदोंना नुवाखै नोङो दा आरो बेबो जानो लुगैगोन लुगैनाया सयाबिन एवना होनसै आङो दाउदैखौ होथ'लाहाय गारायफ्रा हामाखै बारा जागोन स्किन डक्टरनाव लांनांगोन र' आयै हामानो बेफोरखौ फैसा गारबाय थानो दोनैबानो जासैमोन गथ'खौनो पुलिस थानायावनो होना फैदोहाय आबा मालाय गावसोर मिथिगोन इयो नाङालै आयै बिनानाव बायदिखाना आंनि दैजियालाय माथो जाखो दे उन्दै गथ' जोंनाव थादों बेथ' जेबो बांद्रायबो जाब्रियाना जों जेखौ जायो बेखौनो जायो गथ'आ सिबाय औहाय सिबायसो जाबाय बायगोन बियो अबावबा मायबा उनाव देरनानैबा माबायदि आखल दिन्थिहैयो नाङा आंनि नोजोराव थानाय बिनानाव आंनि बे मालाबाबो गाज्रि जानो हायालै दे नोंहालाय अनबालाय अनसोखायो गावनि बिनानाव असे बायदि खालामना लालायबाय नोंबो अना आरोलै आयै नों अनबोलाबो बेसेदि मोजां जागोन औ हेल' लाकि मिथिदोंना मिथियाखै नोङो जोंनि सानै मानसिया पुलिसजों हमजाना दङलै एसे गन्दगल सोलिबाय दङ दा नों गोख्रैनो फैदो जोंहा मोनसे गोदान प्लेनिं दङमोन दा बेबा बोरै जाबावगोन दे र'लाय आं थांबाय दङ होमबा दे दा थाब फै बसआबो थाब लिंहरदो जागोन र' लोगोफोर दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै ओमफ्राय नोंथांमोना नायना एसेबाबो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट हरनो दाबावदे सोनामोन हरबानो जाबाय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडजों अब्ला थाथ'लायदो लोगोफोर नायना बोरै नांदों खोन्थाहरथार दे सोनामोन नोंथांमोनजों रायलायैया गोबाव मानियानो जालायलांबायलै नङाबाथ' जोबथानायाव आं रायलायबायानो थायोमोन न' सोनामोन रायलायथ'नाय जायाखै दे दासान्दि